ให้มั่นใจนะนึงมุกทุกแค่นะखुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्स फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैदों। ब्लगाबो जेरावबो थांनाय नङा, नैबे जोंहानि न'आवनो थानानै फिसा ब्लग बानायनो नागिरदों। दिनैनि ब्लगा जानायनि आरो बै माबा मन्दिरफोराव आर'जफोर गायखांबायदि प्रसाद जायो नालाय, फिथाइ सामथाइ लगायनानै नारेंखल ओरि लगायनानै गोथाव मोदोमफ्रु जाथारोना, बेबायदि जानो नागिरदों दिनै जोङो मुथुजों आंजों। ओमफ्राय बेखौनो आङो एसे भिडिअ बानायनो नागिरदों आरो जायफ्रा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायब्लानो जाबाय। गरम बोथोरावथ' मा जागोन मा थागोन बिदि जाथारो नालाय, ओमफ्राय दिनै बेखौनो जानो होननानै गोसो जाबाय आरो बेबायदि जाबाथाय आङो एसेबाबो थान्दा मोनो, गोसोखौ थान्दा मोनो। गोसोखौ थान्दा मोनबानोथ' देहायाबो थान्दा जायोना न' लोगोफोर, बेखायनो गोसोखौ थान्दा खालामनो थाखाय बेखौनो जासाबलाबायनोसै आरो। ओमफ्राय ना दाखालि जोंहादि जांख्रा जादोंमोन ना, सिनफ्रालाय नांलाजोब्बायसो नामा? नांलायाखै। दाखालि जांख्रा जादोंमोन ना जोंहा, ओमफ्रायो बे खालिबो बोथोरा बिराद जोमथारमोन आरो सान्दुङालाय इसिबां गोसा नङा, एसे गोसा, ओमफ्रायो बारबो गैया, जोमथार। बिदियावथ' बांसिनसो असान्थि जाबावो। ओमफ्रायो फाजा लांथ'नो आङो दसे माइ गायबोदोंमोन नालाय, नै ओरै जि खर खाथुमना गायनानै बेखिनियावनो माइसुमाया फ्राव बेरजोब्बाय आरोना, खाफालाव खिनिल', ओमफ्राय जेरावबो बेराखै, खाफालावल'। 30थासो जागोनदां आरो माइसुमाया, बांद्रायबो नङा, 30थासो जागोन। ओमफ्राय बेनो असान्थि खेब खालामबाय थायो आंखौ, खेब खायनानै लद्रा लद्रि जालायलायबाय। नै नोंथांमोनाथ' नुवाखै जानो हागौ। ओमफ्राय आंनाव माइसुमायाथ' बेबायदि बेरफेरथारा। आगोल सिख्ला समावलाय थरसे थरनै बेरदोंमोन, बेबो खाफालावल' बेरो, मोदोमावथ' बेरफेरखाया आंना माइसुमाया। ओमफ्राय नै दाखालि जांख्रा खालि जाखांलायबाय आरोना माइसुमाया। ओमफ्राय आगोलाव माबायदि गानायमोन आं गोसोआवनो गैला, हारसिंनो गालांनाय दां मिथिला। ओमफ्राय नोंथांमोना सोरबाफोर माइसुमै जायोबा, माइसुमैनि फाहामनायनि माबाफोर राहा दंबा अननानै आंनो खोन्थाहरलाय लोगोफोर, फाहामनो लुगैथारबाय आरो। सानथामसो जाबाय माइसुमै बेरजानाया। ओमफ्रायो खोन्थाहरलायदो माइसुमैखौ बुथारनायनि माबाफोर राहा दङब्ला मोजां मोनगोन आङो खोन्थाहरब्ला। अब्लानिया नै जोङो नारेंखल बिगुरखौ दाननानै लाबाय, ओमफ्रायो बेखौ दा नारेंखल ओमफ्राय बुट ओमफ्राय मा होनोलाय बिदि गोदिखौ प्रसादाव होग्राया, बेखौ लगायनानै जोङो जागोन आरोना दा ना मथो माला दा दाननो मोजां नामालाय मथो? मोजां नुयो। मोजां नुमारदों? मोजां नुयोलै। मेंदोना मेङाखै होमबा? मानो मेङा जानो? माथो ओरैनो गुगानाय साइस नुदों। बोलो नाङाखैलाय? बोलो नाङाखै? बोलो नांदोलाय। बेसेबां खै केजि बोलो नांदों? अबेलाय माथो ओरैनो गुगादों। वाव, मालायसो बिबार साइज दाननो रोंथारदोहाय मुथुआ मालाय नारेंखलखौ आराम दाननानै होबाय, ओमफ्राय नैबेखौ दानस' होआसै आरो। बिदि खासा सावबाला सावनायाव माबा जायोना गिदिरबा, ओमफ्राय दानस'नाङो। हा? मा जाखो सेन्देलालाय? नुवाखै? मा? दासो गानना दोनफैबाय आङो। दोनलाय गाहायाव दोनलाय। मा जागोन? अर सुजोब्बाय न'? अर सिबाय। बेखौबो लांदोंमोन नै। बेखौबो? मा जाबावगोन दानाबा? नै अरसि जाबाय मुथुआ सेस। बेनि थाखायनो सैमाफोरखौबो अननो बालायलायलाङो आरोना जोंहाना। बेबायदि सेन्देलखौ माबाबाथाय गाननानै बाहेराव दोनदोबाथाय, सैमा दंना जाहोनाव, बे सैमाफोरानो लांबाय थायो, लांनानै मालाबा थोंसेखौ अरस'ना गारहैगोन, मालाबा थोंनैखौबो बहाबा लांना दोनहैगोन, बेबायदि खालामबाय थायो आरो। जरानै जाबाय नोंनिया? आंनिया थांनाय बोसोराव जराथाम गोमाखादों। बेथ' गानजानाय नंलाना? होनबाबो साइजआ बोरैबा जासिगोन ना बे हरफ्राम जालायलायनाय।
नुदो दा नुदो नै माबा दाननायाव मैयानो दानदोंमोन ना नारेंखलखौ ओमफ्राय दाननानै एसे दानख्लाब जादों आरो दाननायावहाय ओमफ्राय दानख्लाबनानै दोननायाव नै मोस्रोमा बाहा लालायबाय केमेरायावसो गिदिर नुदोंना मोस्रोमखौ ना इसिनि गिदिर बुटखौ आङो दहायनो सोमनानै दोनदोंमोन रुइदोंना रुइयाखैथाय नायनि र' रुइबाय बायदि मोनदों आं नायनायावथ' रुइबाय नै जि जानो आराम मोनो आङो बे बुटखौ नाथायबा थान्दा बोथोराव बारा जानो हाया गरम बोथोरावल' बेयावनो लानोसै नारेंखलखौ बेखौबो खनसे सुखाबावनांगोन ना बेयावनो लानोसै दे मुथु बेखौ सुखाबावनांगोन ना सोमनाल'सो दोनदों रोसि लोंनो गुल दाननो हागोन ना हाया नों लायगोन ना हायामोन होनबा मायाव सिनि लायनो होननाया एमान जायोना नोङो मुथुखायानो ओंखाम उखैना मा जादों लिरनायनो हाननाय बेसेबां गेरौखैना नै बेयावहाय आंनि आहा दुरबल जादोंमोन नालाय बिनि थाखायनो मुथुआ आंनो बेबायदि लाबोना दोनफैदों ब्रेकफास्ट मर्निंनि आरो थालिराबो नै गरमजोंनो दसेनो मोनफ्रामजोब्बाय मैयासो लाबोनायमोन दहाय फुङावनो थाइथाम जाबाय थाइथामल'सै ओमफ्राय नै माबा दालिमखौथ' बिराद जानो बायो आङो दालिमाबो थाइथाम गाहाम ओमफ्राय आपेलखौ जेन थेन जायो आरो बेफोरबायदि फिथाइखौ ना मुथुआ आंनो लाबोखाबाय थायो नाथायबा आङो जायाना फेसेवनानै गारखुमाबाय थायोमोन खिथायाबो आङो रायजानो गिनानै ओमफ्राय माबा नारेंखल मोनसे जानायानो गोरलै नाङा बिगुरखौ लेबजोबसै ना नै जोङो दिनै बेबायदि जानोसै आरो नारेंखल एसे आपेल थाइसे ओमफ्राय बेखौ मा होनथाय गोदैखौ मिथियानो ओमफ्राय नैबे बुट ओमफ्राय ओइ नै हाइजेंबो थुख्रासे फिसा लादों लगायजोबनानै संख्रि एसे होनानै जागोन ओमफ्राय बे बेसे खमायखौ आं सुइटार लानो दावराव है ओमफ्राय नैबेखौ दोनबाय आरो बाराद्राय जागोन ना जों सानैल'सै ओंखायनो बेखौ है माबाफोर फाजाफोर एवबा जानांगौ होननानै दोनबाय होजोबनाङालै गोदैद्राय जागोन ओरैनोबा गोदैफोर बारा मोनजाखाया दुरबल मानसिफोरा जाबाय गरनैसो गरनैसो ना माबाया आपेलानो गोदैखा नारेंखलानो गोदैखा हाइजें होदो होनानै ओमफ्राय संख्रि माहाय होनानै गच्चा छाना भाजा छाना भाजाथ' जाया बियो बुट भाजा नायदो दाना वाव माइरं सुनाय बायदि बुदा खमद्राय जाबाय नामा जायाखै बुदालाय दंबावोमोन नारेंखलासो गेस जाबाय ओमफ्राय खान्थालबो जानांगौ दा नै लाबोदो दाना मुथुआ लगायबाय गोथावनो खान्थालखौबो देग्लाय खनसेबो जायाखै नालाय बेनिखायनो मोननैसो जिरनानै लाबाय आरो खान्थालखौबो बोसोरनि फिथाइखौ एसेबाबो जानांगौ होननानै बुङो नालाय मानसिफोरा ओंखायनो जानो लाबाय आरो दाना मुथुजों आंजों जासिगोन लस जागोन माथो आखाइजों जाबासो गोथाव जायो आं लांगोन न' लेबारखौ लांबाय नै आं जानो लानाय खिनिखौल' जाजोबथारबाय आं ओमफ्राय माबा खान्थालखौबो जाबाय नालाय नै खैथा जाखो गरसे गरनै गरथाम गरब्रै गरबा मोनबा जाबाय आं ओमफ्राय बे माबाखौ बेगरखौ आङो जिरनानै दोननो नागिरदों बाथोनफोर जानो आराम जायो नालाय